सानखौबो हमथाना लाखिनो हाया नालाय। नुदों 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 गाइसमोन आमोखाखौ हो। जाबाय जाबाय। देनजार सोरबा हागोन नामा? या या बैयावनो थांगोन, बैयावनो थांगोन, बै नुहुरनायावनो थांगोन। जोङो थांगासिनो नै नावाव दङ दायो नावाव। ओइ आस्ते रे बै। अ माइ गड गैलालै। हनै नोंना माबाया गबाय। लासैलै फाग्लाफोर बिदि नङा। बावनो दं, बावनो दं, बावनो दं। एयारपर्ट लामा गाइसमोन नोंथांमोना नुसिगोन। मजा फिलिं फिलिं। वाव दाब्रि ओरै। हाय गाइसमोन, नै जों दायो दाब्रियाव मोनफैबाय। नोंथांमोना नायदो दायो लकेसनफोरखौ माबोरै मजा आरोखि ना बेरायनो फिलिं फिलिं। अ नै आसोलफ्रा सानैया। ओमफ्राय जोङो दायो बै नुहुरनाय बिल्डिंआ अ थांगोन बांखाराव नावजों थांसिगोन जोङो दायो। बना मोनबाय, बन खनदोंमोन नै जोंना न'खराव। अमा सावनो नागिरदों जों दायो। अमा सावनानै एसे इन्जय खालायनोसै बेयावहाय। ओइ गाइसमोन नायनो हागोन जेरैबो बिराद मोजां आरोखि ना। नोंथांमोनाबो बेरायफै आरोखि सोरबाफोर फैनो गोसोबा। सारायसर आरोखि बे सारायसर दाब्रि होनो नामखौहाय। बिराद रोमै रोमै नुलायो दैफोरखौहायो मानसि मोजां जेरैबो मोसौआ नायलांबायल' था गाइसमोन भिडिअखौ। नोंथांमोना नायदो गोसो बादि थाबा थाब थाबा थाब साबस्क्राइब खालामना होलांखा गाइसमोन एखेबारे। जाबाय मना। जाबाय, जाबाय। दे दे बिराद मोजां बे लकेसना। वाव गिदिलै फसायसिजोब्बाय आं। थांनोनो बाबाय बिनिफ्राय नावाव थांसिगोन जोङो दै बै नुहुरनायाव थांगोन जों बै गाइसमोन। आं गाखोनायनो दै नावखौ माबायदि रब्रा रब्रा थांनाङा, आंबो गाखोनांगोन ना। टिकेट लाबोना बिराद मोजां जायगाफ्रा। बब्रै अ माइ गड जालै। बैयावबो दैयाव गानांलानो। गाखोनोसै जों दायो नावावनो। नाफोर बैयो। होलांसै जोङो दायो गाखोनानै। मै सालायनो रोंखागोन दा? अ माइ गड ओइ नाव नाव द्राइभार जोंना मा होनोथाय बिदिखौ। ओइ माथो नै मावजोबो सिथोब। जिराय जिराय। अहाय जिरायनांगौ? बावनो जिरायदो नों, मोजांथार। हा? बाव जिरायदो। ओमफ्राय? गाखोदो गाखोदो, मोन जाबाय, गाखोदो। अ माइ गड गैला दिनै। अ माइ गड गाइसमोन नै नाव गाखोबाय जोङो। ओइ गैला आंथ' बिखायाव ओरै ओरै जाजोब्बाय गिनानै। देनजार अ माइ गड जानाय नङागोनलै आंजों। गाखोदो जाबाय। मोदोम मावजोब्बाय आं खिन्थु। अ माइ गड थैगोन थैगोन बिमाबो बिदिजों गैलालै। नै गुवाहाटि सारियालि। नोंसोरनो बाया गय बेफारि जानो ब्लगाबो। अ माइ गड ओइ गारि साबि लादों दा? जाबाय दे। या या बैयावनो थांगोन, बैयावनो थांगोन, बै नुहुरनायावनो थांगोन जोङो थांगासिनो नै नावाव दङ दायो नावाव। ओइ आस्ते रे बै। अ माइ गड गैलालै। हनै नोंना माबाया गबाय। लासैलै फाग्लाफोर बिदि नङा। बावनो दं, बावनो दं, बावनो दं। थांगासिनो गाइसमोन जोङो नै गाखोबाय। दे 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 अ दे। गाइसमोन बिराद रोमै रोमै आरोना दैया गिलु बालु। नै ओमफ्राय जोंना सानैया गना मोना सौला, गना मोना सौला। नुबाय बेसे गोथौ गना मोना सौला। रोमै रोमैथार ओरैबो। ओइ सिथोबा मावो। मोनसुवा नै नाय। मोजाङै सालायब्रा आसोल मोजाङै। गियोलै फाग्ला। आस्ते सलाव रे भाइ। नावानो बोराय रे। ओइ मोजाङै मा सोमावो? या या फिलिं फिलिं मजायानो बेलेगलै आलदा। गोसोफोरखौनो बोरैबा मोनला जोबखाबाय फैनानै। थांनो बानायनाय मोनजोब्बाय आं गाइस नै। सफैबाय नै जोङो दायो हागुङाव गाइसमोन। मोनफैबाय नै बांखारा सफैबाय। बावनो सफैबाय जोङो। नावखौ नैबाव दोनथ'बाय जोङो बावहाय दोनथ'बाय। बाय। दाना जों बाव गाखोसिगोन आरोना। नायलांबाय थादोल' गाइसमोन। जायाखै नामा दाबो? लादो बना। वाव! रोमै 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 नुहुरनाय बै गामिया आंनि बिराद मोजां। रुपसिया नै ओरै सिद्दा गाइसमोन बै जराजोंनो एयारपर्टआ आरोखि। जोङो दायो नै गाखोनोसै बे आसोल जायगायाव। आयु रेल गारियाल' थबस्र' बारस'ना होदो सिथोब। मा होनोथाय बिदिखौ गिथाव बाथाव जम्बिस थागोन नामा नै बेफोराव नायलाय। थब गाखो नागिरबायलां बिमाबो माबायदिथाय। वाव! ओइ ओइ सिथोब गिथाव बाथाव बुङोरा मानो। गाखोबाय जोङो नायलांबायल' थादो गाइसमोन माबायदि। बे गोजौनिफ्राय साबसिन नुबावो लकेसनफ्रानो साबसिनबाय जोङो स्ट्रं मजा गोजौनिफ्राय हिटसिन नुसिनगोन दायो। र' नोंथांमोन नायलांबायल' था। गाखोदों नै बांखाराव मेंबाय। सफैबाय जोङो दायो गोजौआवनो सफैबाय जों गोजौआवनो बिराद मोजां। हिप हप ना मेङाखै? आमोखा बोरै मोनखो? आलदा। माबायदि मोनदों? हेभि सेक्सि। भाइ। दाबायदिया बेवहाय। र' गाइस आं नोंसोरनो भिउखौ मोजाङै खोन्थाथारसै। मोजां खिन्थासिगोन। जों दायो अमा सावनो नागिरबाय। अमाया थुबाबो हाबानो बोरै जाखोथाय? अरनोबो हानाय नङादां बिराद गोरा जागोन। हाथारालै अमाया बोसोरबा। आरो बिराद बायदिसिना दंबावो बेयाव खोन्थाजाला। जों खिन्थाया। अराबो गैखाया नै बेजों सावना जानांगौ। मोनगोन ना मोनाथाय? गोथांखौनो जानांगोन नामाथाय होनबावदोबा। मोनजास्लाबबानो जाबाय जोङो। बेदर बेदर। मानसिखौ गोथाङै जाग्रा नुखायो बेखौ नायखा नाय अरनिफ्राय थांना जाग्रा नुखायो। अरा आरो गैला नै। बिदिखौहाय। फाग्लासो जासिगोनलै। बे हाबाना बे हाब्बाय थैगोनसो होनदोलाय। जायाखै दाबो ओंखायनो उखुन्दैया नै गाइस मोना आयौ हाबनो हाला रुमाव बोरै सावखोरा आसोलफ्रा रोंला आङो खिन्थु जाबाय दे फैदो फैदो गोजौ फैदो। अ माइ गड। ओइ गाइसमोन आंना लोगोआ अरखौ नाय माबायदि खुगायाव सोगोन गाइसमोन नाय यला ब्र। दे। नुदों लागा हिट ब्र नाइस नाइस नाइस। थुबाव थुबाव थुबाव। आरो देखायबाव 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 साबस्क्राइबारफोरनो देखायबावलै नायदो नायदो हिट दामाखा वाव इन्जय हेभि। र' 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 जागासिनो। माथो बेफोरसो दा लोगो होबाव। नै मोननै। नायखा नुदों गाइसमोन सोरबा हागोन बिदि? औ, ए गोमोरदों बियो। र' र' गोमोरदों र' मोजाङै नाय गोमोरदों हरसे मोननांगौमोन नाइट नाइटबा खिन्थु दामाखा जागौमोन। सानखौबो हमथाना लाखिनो हाया नालाय। नुदों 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 गाइसमोन आमोखाखौ हो। जाबाय जाबाय। डेन्जार सोरबा हागोन नामा बिदि? जाबाय। नाइस बेस्ट अफ लाक ब्र। स' गाइसमोन नै जों दायो थांसिगोन। जोङो दा जाखांबाय इन्जय खालायखांबाय नै जों ओमफ्राय दायो थांनो नागिरबाय आरोखि ना। लोगोफ्रा थांबावबायसो आंना सानैया। दायो आङो नै बांखारनिफ्राय ओंखारसै आरोखि जोङो दायो नै। अ माइ गड गोजौथारलै बिरादनो। थांसिगोन, बाय बाय दाब्रि। नेक्स्ट टाइम फैफिनगोन थाबैनो, आरो नोंथांमोनाबो थाबैनो नुनो मोनगोन दाब्रिखौ। र' नेक्स्ट टाइम मजा देखायफैगोन आङो। नायदो सासे मा होनबावगोन आं फिननोसै। नै गाग्राफ्रा मजा इन्जय लाखांबाय जोङो। ओमफ्राय दायो थांसै जोङो, जाखांबाय, बायदिसिना खावलु सावला जाखांबाय, गोदै गोबाब लाबोना। ओमफ्राय नै जोंना सासेया नावआव माबाना दङ, गाखोग्रोनानै दंबावो, जोंखौ खोन्थाया गारा फैना दंबावो नै। आसोल, माबायदि मोनदों फैनानैलाय? मोजां। हिट आयौ, सानखुन्दियाव मोनलायो ना होमबा। ओमफ्राय जोंहा नै नाव ड्राइभारा बेनो दै, मोजां सालायाबा खिन्थु आंजों गखाया दिनै। गाखोफैदो दे, गाखोफैदो। फैबाय गाइसमोन, जों दायो नै लोरगिदिङानिफ्राय जावबोलायबाय। जोङो लैहोर लैहोर थांनोसै दा नै दायो न'। बिराद मोजांलै लकेसना। गाइसमोन, नोंसोरबो फैदो, बेरायफै परबजरा एरियानि माबा दाब्रि होनो बेखौ, सारायस दाब्रि, बासबारि एरियायाव दं आरोखि। नोंथांमोनहा फैनो हागोन। आसोल, मा गबजब जाखो? यो यो यो, मा होनोमोनलाय नाव ड्राइभारखौ? गाइसमोन, कमेन्टआव खोन्थाहर, आंबो मिथिलाय लाङा। वाइ, गोदोगोन नामा? मोजाङै मोनफैबाय जोङो नै दायो हागुङाव। जोंना नाव ड्राइभारा फैदोलै थाबनो, ओमफ्राय लांखारजागोन नोङो। सासेया होलांब्रबबावबायलै। मोजां, बाय बाय दाब्रि, मिस इउ थासिगोनलै, गोसोखांबाय थासिगोन आं फैबाय थानो। थांसिगोन जोङो दायो, मजाखालै बेरायनो। आयु, इमान हेभिखाना, टेनसनफोर दंबा बेरायफैबानो फ्रि जाखाजोबखागोन, गिलुब बालु हिट मोनखायो, गोसो बादि इन्जय लानो हागोन आरो ना।